आं दिनै थाइखाजरा प्राइमारि इउपिपिएलनि सासे नेहाथारि जानानै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो क्लियार होनो आवगायबाय जे नंगौ सासे दुनाबारिनि गामिनि उपेन बसुमतारी होननायनि नामाव जितु न'नि फैसाया गुबुन सासे उपेन बसुमतारीनि फिसाजोनि सम्फा बसुमतारी बिथांनि एकाउन्टआव हाबदों। बियो माने बिथांखौ बिथांनि एकाउन्टनिफ्राय खुनु गोसो जानानै गुबुन सासेनो हरनाय नङा। मानो होनोबा जोंनि नैबे लिस्टआव नोंथांमोना नायनो हागोन उपेन नामाव साथाम जोंनि लिस्टआव साथाम उपेन नाम दङ। बाहाय दा जोङो नायनायाव जोंनि आइडि नाम्बार लिरनायाव निस्सय बिथांमोनहानि लिरनायाव एसे मिस्टेक जादों। गुबुन सासेनि आइडिया गुबुन सासेनियाव थांदों, बाहायनो गोरोन्थि जानानै बै सासेनियाव हाबदों। खिन्थु बे नङा जे बे सोरनिबा न'खौ सोरनावबा हरनाय बेनि खुनु थांखि गैया। आरो जोङो बाहाय प्राइमारि जानानैबो जोङो भिसिडिसि चेयारमेन मेम्बार बिथांमोननि सायाव गोख्रों भाबै जोङो नोजोर लागासिनो दंखायो। आरो बिथांमोनहा जुदि बिदि इलेगेल मावोबा जोंबो पार्टिया बिथांमोननि सायाव गोख्रों स्टेन्डखौ लानाय जागोन होननानै जोङो बुंबाय थानाय जादों। दा जोङो नैबे लिस्टआव नायनानै क्लियार मोनो जे बिथांमोनहाबो खुनु इलेगेल मावाखै होननानै जोङो बुंनो हायो। माने ओंखायनो नैबाव नायनो हागोन नैबे लेखायाव जिथु आं लानाय जोंनाव गासै थाइखाजरा भिसिडिसि हिसाबै 539 PMAY फैदोंमोन। दा बिनि गेजेराव गोबांथार एखे नामनि फैनायलाय बाहाय आइडि नाम्बारा गुबुन सासेनिखौ गुबुन सासेयाव थिखोनानै हरफ्लांनाय जादों। बिनिखायनो फैसा हाबनाय समाव गुबुन सासेनिया गुबुन सासेनियाव हाबदों आरोखि। दा बिथांनि न'आवबो जोङो खामानिखौ मावहोनो होननानै सिगाङावनो बाला अन्थाइ गारनानै दोनहैजोबखानाय जाबाय। दिनै खिन्थु बिथाङा जोंजों कमप्रमाइस खालामालासिनो बा जोंनाव सोङालासिनो दिनै थानायाव केस होनाया खोब दुखुनांथाव। आरो बिथांखौ जोङो प्राइमारिनिफ्राय बुंहरनाय जादोंमोन जे नोंथाङा बिनि सायाव जेबो सिन्था खालामनांगौ गैया, जोङो तदन्थ खालामनानै नोंथांनि फैसाया सोरनाव हाबदों जोङो जेरैखि जाया दिहुननानै होगोन होननानै जोङो बुंखादोंमोन। नाथाय बिथाङा बेखौ मानियालासिनो बिथाङा केस होनाया खोब दुखुनांथाव जादों। दा आं बेखौनो खावलायगोन जे बिथांनि बे खामानि मावनाया मोजां जायाखिसै, गोरोन्थि जादों। मानो होनबा जोंहा दिनै न' लुनांगौ समाव बिथां केस होनायनि थाखायनो गोबां खामानि मावनाया थाथ'नांगौ जानानै फैदों। बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेरजों मिडियानि